थांनाय 21 आगस्ट 2021 सुनिबार सानखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय महरिदाल कलेजनि सानै फरायसाखौ फरायसालिमानिनो रिन्टु शर्मा मुंनि सासे दुथाङा दानख्लाब सिख्लाब खालामनानै गाज्रिनो जोखोम खालामदोंमोन। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो फरायसालिमानिनो रिन्टु शर्मा दुथाङा मोजां मोननायनि इसारा होबोबाय थादोंमोन नन्दिता सयखिया आरो काश्मीरा दत्त मुंनि सानै फरायसाखौ। नाथाय मोजां मोननायखौ गनायैलाय सानैखौबो थुंग्रिजों दांख्लाब सिख्लाब खालामनानै गाज्रिनो जोखोम खालामदोंमोन रिन्टु शर्मा मुंनि सुबुङा। नाथाय फाहामथाय होदोंमोनब्लाबो दिनै 1:15 नन्दिता सयखिया मुंनि सासे फरायसाया जोबथा हां लायो। बेखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों आरो फरायसालिमानिनो फरायसाफोर आरो ओनसोलनि थागिबिफ्रा दायनिगिरिखौ फासि होनांगौनि दाबि खालामदों।